खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दिनै गिबि खोलोबनि बिसायख'थि आसामाव गासै मोनबा बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। आसामजों लोगोसे सा सानजा भारत जेरै अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिजोराम बेफोर रायजोआवबो गिबि खोलोबनि भट होनाय जागोन। फोरमायथिनो गोनांदि भारतनि गासै मोन 24 रायजोआव दिनै गिबि खोलोबनि भट होनाय जागोन। गासै 102 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बेनि उनाव नैथि खोलोबाव अदेबानि 26 एप्रिलाव गासै मोन 13 रायजोआव 89 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बेनि उनाव थामथि खोलोबाव अदेबानि 7 मेआव मोन 12 रायजोआव मोन 94 लकसभा बियाबनि थाखाय भट जागोन। बेनि उनाव ब्रैथि खोलोबाव मोन 10 रायजोआव भट होनाय जागोन आरो मोन 96 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बाथि खोलोबाव मोन 8 रायजोआव बिसायख'थि जागोन। मोन 49 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन आरो दथि खोलोबाव मोन 7 रायजोआव बिसायख'थि जागोन। मोन 57 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन आरो जोबथा अदेबानि 7 खोलोबाव मोन 8 रायजोआव बिसायख'थि जागोन। मोन 57 बियाबनि थाखाय भट होनाया जागोन। दिनै आसामनि मोनबा बियाब काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाट लकसभा बियाबाव गिबि खोलोबनि भट होनाय जागोन। फोरमायथिनो गोनांदि माखासे जायगाफ्राव भट मिरुआ ओरैबायदि सिं ओनसोल पलिं अफिसार आरो प्रिसाइडिं अफिसारफोरा नाव गाखोनानै भट मिरु फारसे थांनो गोनां जादों। खायफा ट्रेक्टर गाखोनानै सिं गामिफ्राव थांनो गोनां जादों। बेनि अनगायैबो खायफा थाबायनानै थांनो गोनां जादों। बेनिख्रुइबो गुबुनसिन मोनसे नुथाया समाज बिजोङाव गोसारदों। पलिं अफिसार आरो प्रिसाइडिं अफिसारफोरा गावसोरनि जिउखौ खैफोदाव दोननानै भट मिरुआव थांनो गोनां जादों। गोजौ हाजो जेराव लामानि जेबो नेरसोन गैया बे हाजोखौ गाखोनानै थांनो गोनां जादों। बिखुङाव EVM आरो बिसायख'थिनि गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ बानानै हाजोखौ मानखोनो गोनां जादों। जेराव माखासे अफिसारफोरा दुद्रुख्लायनायखौबो नुनो मोननाय जादों आरो गावजों गाव मदद होलायनायनि गेजेरजोंसो हाजोखौ गाखोलांनो हादों। बे जाथाया अरुणाचल प्रदेशआव जानो मोनदों। आसामनि डिब्रुगड़आवबो मोनसे जाथाय भट मिरुसिम थांनायनि सिगां डिस्ट्रिबिउसन सेन्टाराव जानाय लोंनायनि आंखाल जानायखौ फोरमायथिदों। खायफाया ओंखाम गोजा जानानै थानो गोनां जादों आरो खायफाया ओंख्रिल' जानानै थानो गोनां जादों होननानैबो अजद होदों। बिसायख'थिनि भट होनायाव गोख्रों रैखाथि होनायनि गेजेरजों खालामनाय जागोन जाहाथे गोग्गो भट होनाय जायो होननानैबो फोरमायथिदों। रायजोआव फिन बारहुंखा बारदों आरो अन्थाइ गोग्लैदों। भारत भुटान सिमायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैदों। बारहुंखा बारनाय आरो सारअन्थाइ गोग्लैनायजों डिमाकुसि, बगरिटल, सनाझुली, सुक्लाय आरो रजागड़नि थागिबिफोरा हालाय हाफाय जानो गोनां जादों। गेदेर सारअन्थाइ गोग्लैनायनि थाखाय न'नि थिङा गब्लंजोबदों आरो थिङा गब्लंनानै सुबुंनि खर'आव गोग्लैनायजों जोखोमबो जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो सिमब्रे सिमब्रा बारनाय बारा फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों। न' बांनि उखुमखौ बिरखारहोदों। गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों आरो बायस'दों। मोब्लिब खुन्थियाफोरा गुबुदों जायनि थाखाय मोब्लिब गैयै जादों। बेनि अनगायैबो रंजालि बैसागुनि हाबाफारि जाफुबाय थानाय समावनो बारहुंखा बारनायजों पेन्डेला सोरलां बोरलां जाजोबदों। बेनि अनगायैबो गेदेर गेदेर दंफां लाइफांफोराबो सुबुंनि न' बाङाव बायसिनदों जायजों खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों नखरनि सुबुंफोरा। बेबायदिनो मोनसे सिलिंखार थासारि गोबारै बारनाय बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि थाखायनो भारत भुटान सिमानि सुबुंफोरा हालाय हाफाय जानो गोनां जादों। बेनिखायनो खहा जानायफोरनिखौ सोरखारा जाहाथे सुफुंनानै होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों भुगिनांनाय सुबुंफोरा। आसामाव दासान्दि बारहुंखा बारबाय थानायनि अनगायैबो दुबाइयावबो गिथावना थासारि थाद'नाय गैयै गिदिंनाय बार बारदों। सुबुंफोरा न'निफ्राय रावबो ओंखारनो हायाखै। गिदिंनाय बारा जेरै हागौ एरै मन'ग्लाबदों आरो दैबाना जानायाबो दासिमबो खम जायाखै। एयारपर्ट, लामा सामा, शपिं मल बायदिफोरा लैथोनि महर लादों। MP नबकुमार सरनियानि सिमाङा आरो जाफुंनाय नंलिया। नबकुमार सरनियाया बर' कचारी नङा बा ST नङा होननानै गुवाहाटी हाइकर्टआ रोखायै फोसावबाय। MP नबकुमार सरनियाया ST नङा होननानै स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया सिगांनो फोसावखादोंमोन। नाथाय बेनि सायाव स्टे अर्डार बा इन्टारिम अर्डार मोननो थाखाय नबकुमार सरनियाया रिट पिटिशन होफिनदोंमोन। दा गुवाहाटी हाइकर्टआ जोबथा राय होबाय आरो बिथाङा फिन गुवाहाटी हाइकर्टआव रिट पिटिशन होनो मोननाय नंला। जायफोर बिथांमोनहा नबकुमार सरनियानि हेंथा गोलाव समनिफ्रायनो नांबोदोंमोन बिथांमोनहा गुवाहाटी हाइकर्टनि बे थांखिखौ बरायदों आरो साबायखर बावदों। थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो MP नबकुमार सरनियानि हेंथा नांबोदोंमोन। दा जोबथा मोजां फिथाइ मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों। थांनाय 12 जानुवारियावनो नबकुमार सरनियाया ST बा बर' कचारी नङा होननानै
फोसावदोंमोन नाथाय बेखौ लानानै कर्टआव चेलेन्ज खालामफिनदोंमोन नबकुमार सरनियाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया गासैबो नायसंनायनि उनाव नबकुमार सरनियाया बर' कचारी नङा कचनिफ्राय सरनिया जानायसो होननानैबो नायबिजिरनायाव मोनदों। बेनि अनगायैबो नखरनि सोद्रोमाफोर आरो गामिनि गावबुरायाबो बर' नङा होननानै फोरमायथिदों। नबकुमार सरनियानि बिफायाबो ओबिसिनि सार्टिफिकेट लानानैसो डिफेन्सआव साख्रिखौ मावदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। दुंखावनाया देग्लाय बारासिन नङासै बेबायदिनो बोसोरफ्रोमबो दुंखावनाया बारानिफ्राय बारासिन जाबोदों जोंनि जायगायाव। बेनिखायनो दुंखावनायखौ नोजोर होनानै गोलोम बोथोरनि बन्द होनायखौ सिगां फारसे लाबोनो थाखाय थांखि लादों सोलोंथाइ बिफाना। 22 एप्रिलनिफ्रायनो फरायसालिफोरखौ गोलोम बोथोरनि बन्द होनो थाखाय थांखि लादों सोनाब बंगनि सोलोंथाइ बिफाना। बे गोलोम बोथोरनि बन्दआव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा गाव गावनि न'आवनो थागोन। नाथाय हाजो ओनसोल जेरै दार्जिलिं आरो केलेम्पुं जिल्लानि फरायसालिफोराव 22 एप्रिलनिफ्रायनो गोलोम बोथोरनि बन्द जानाय नङा। बिथांमोननिया सिगांनि बायदियैनो गोलोम बोथोरनि बन्दआ थागोन। दार्जिलिं आरो केलेम्पुं जिल्लानि अनगायै सोनाब बंगनि सोरखारि नङै फरायसालिफोराबो जाहाथे फैगौ 22 एप्रिलनिफ्रायनो गोलोम बोथोरनि बन्दखौ फोसावनानै होयो बेनि थाखायबो खावलायदों सोलोंथाइ बिफाननिफ्राय। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मैया बिजाथि लाइखौ गथायबाय। मैयानि सानाव कक्राझारनि ग्रीन फिल्डआव मोनसे गेदेर सुबुंगौमा हाबाफारि लानाय जादोंमोन जेराव मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। बिथांनि अनगायैबो बिजेपिनि मन्त्रि अशोक सिंघाल, चन्द्रमोहन पाटवारी, उर्खावगोरा ब्रह्म, बिटिसिनिफ्राय प्रमद बर' आरो बिजेपि, एजेपि आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे मददगिरि रायजो राजाफ्रा मैयानि सानाव बाहागो लादोंमोन। बिजेपि, एजेपि आरो UPPL दोलोनि रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै MLA जयन्त बसुमतारी बिथाङा मैया गावनि बिजाथि लाइखौ गथायदों। 3 लाखनिबो गोबां भट मोननानै देरहासार जानो हागोन होननानै दाबि खालामदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे खेबाव हेमन्त बिश्व शर्मा आरो नरेन्द्र मदिनि मुङाव भटखौ होगोन आरो देरहासारनो हागोन होननानैबो दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनाया दिनै जोबथा सान। दिनैनि सानाव BPF दोलोआबो गावसोरनि बिजाथिलाइखौ गथायगोन। गावसोरनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै खाम्फा बरगयारिया बिजाथिलाइखौ गथायगोन होननानैबो फोरमायथिदों। दरं उदालगुरि लकसभा बियाबनि BPFनि बिजाथि दुर्गा दास बर'आ BJPनि बिजाथि दिलीप सयकियानि हेंथा गोख्रोङै गाग्लोबदों। दिलीप सयकियानि मुं लायोब्लानो रायजो राजाफ्रा रागा जोंखाङो आरो दिलीप सयकियानि हेंथा रायजो राजाफ्रा गोबां रागा जोंनाय दं होननानैबो फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ। जायनाखि दिलीप सयकियानि मुङाव भट बिनो हाया बेनिखायनो नरेन्द्र मदिनि मुङावसो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा भट बिनो थाखाय मोनसे सोलो बाहायदों होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिजेपिनि मददगिरिफोरानो दिलीप सयकियानि हेंथा आरो दिलीप सयकियाखौ फेजेननो थाखाय मदद होगोन होननानैबो रादाय होफैदों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मंगलदै, शिबबाजार, रङिया, दलगाव आरो माखासे बियाबफोराव एजिपि राजखान्थि दोलोआ गोबां खेब देरहासारबोदोंमोन नाथाय मोनसेसे बिधानसभा बियाबनि मादाव एजिपि दोलोनो मोनसेबो एंगारनानै होआखै जेरावनाखि बिजेपिआ UPPL दोलोनो 3 बिधानसभा मासिखौ एंगारनानै होदों। बेनिखायनो एजिपि दोलोनि मददगिरिफ्रा बिजेपिनि हेंथा रागा जोंनाय दं। खालि 2 बा 3 हारिनि अनगायै बिथांमोननो रावबो भट होनाय नङा होननानैबो बुंथियो दुर्गा दास बर'आ। दुबाइनि अनगायै पाकिस्तान आरो आफगानिस्तानावबो थांनाय गोलाव समनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखाय दैबाना जादों। गासै 100नि गोबां सुबुंफ्रा थैबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों। आफगानिस्तानाव गोबां अखा हानायजों दैबाना जानायनि थाखाय 23 प्रभिन्सआव 7 सुबुंफोरा थैनो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दङ। मिनिस्ट्रि अफ डिजास्टार मेनेजमेन्टनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला दैबानाजों 600नि गोबां जिब जुनारफोरा थैनो गोनां जादों। 1200नि गोबां न' बांफोरा आबुङै खहा जादों। आबाद फोथारफोरखौ दैया खुरखादों। बेनि अनगायैबो दैबाना लोमसावनायनि थाखाय आबादाबो खहा जादों। आफगानिस्तानाव थांनाय बोसोरावबो दैबानाजों 150नि गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।